खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा गेलबिजोंनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रमेन बरुवा दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बरमायाव बिपिएफनि बिसायख'थियारि मेल मुसलपुर जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि बापन बसुमतारिया हाग्रामानि बुंनायफोरखौ सोंखारिदों मोनथाम गाहाय थांखिजों 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि सिपिआइएमनि बिजाथि बिराज डेकाया बिसायख'थि गेलेगोन सिपिआइएमनि राजखान्थि दोलोआ रड श' हाबाफारि खालामदों इउपिपिएल राजखान्थि दोलोआ फोसावदिं मेल खुंदों बिपिएफ राजखान्थि दोलोआ फोसावदिं मेल खुंफुंदों 8 नं मंगलदै लकसभा बिसायख'थिनि भट होनाया मैया 18 एप्रिल खालाराव जानानै थांबाय मुसलपुर दखरा एबसुनि बानजायनाव बैसागुनि 3 खालाराव सानसेनि हाबाफारिजों जोबोद गाजा गोमजायै बैसागु फोरबो फालिनाय जायो मैया थांनाय 18 एप्रिल खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हाखाथायाव बिपिएफनि बिसायख'थियारि मेल खुंफुंनाय जायो बाक्सा जिल्लानि निकासि दखरानि सिङाव थानाय अरनिबिल बर' गामिनिफ्राय मुस्रि भबने बर' आरो गामिनिनो मुस्रिमा रुबिला बसुमतारी सानैबो गथ' गथाय गारना दोनखारलांनाया 7 साननिबो बादा जाबाय 8 नं मंगलदै बियाबनि भट होनाया मैया मोजाङै जोबनानै थांबाय धेमाजि जिल्ला गगामुख दखरानि सिङाव थानाय अभयापुर गामियाव सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै बैसागु मेल खुंफुंदों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव बरमायाव बिपिएफनि बिसायख'थियारि मेल सेथि आरो नैथि खोलोबनि भट होनाया जोबनाय लोगो लोगोनो 5 नं क'क्राझार बियाबाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया बिसायख'थियारि फोसावदिंनायखौ गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन खालामनाय नुनो मोननाय जादों जुनियायै बिपिएफ हान्जानि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मआ बरमा विधानसभा बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन दखराफोराव गोख्रों बिसायख'थियारि फोसावदिंनाय नुनो मोननाय जादों मैया थांनाय 18 एप्रिल खालाराव 5 नं क'क्राझार बियाबनि बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मआ बरमा विधानसभा बियाबनि सिङाव थानाय देबसरा बरिमाखा टिहु हारिभाङा आरो बब्रादल बायदि जायगाफोराव बिसायख'थियारि फोसावदिं मेलाव नुजाथि होनाय नुनो मोननाय जादों प्रमिला रानी ब्रह्म बिथांनि बिसायख'थियारि बिबुंथियाव बेबायदिहाय बिथाङा बुंथियो गावथार जादोंमोन जोंनि आइजोफ्रा जिनाहारि खालामजादोंमोन पुलिसनि उत्पात जेरैबो माने उत्पात बेफोरखौ सोरखिनानै जोङो आन्दोलन खालामदोंमोन होमबा दिनै बेबायदि आरामै माने ओरैनो बर'लेण्डनि थाखाय आन्दोलन खालामनो होननानै खालामोब्ला बे बर'लेण्डआ जाया बिथां ब्रह्मआ बड'लेण्डनि सोमावसारनायनि सोमोन्दै बेबायदिहाय बुंथिया जों एथ' गोख्रों भाबै आन्दोलन खालामनाय सत्तेबो जोङो बै बर'लेण्डखौ मोनाखै गुबुन हारिनि सुबुंफोरा बड'लेण्डखौ मदद होनाय होयैनि सोमोन्दै बेबायदि बुंथियो बिथाङा मानो होनोबा जोंजों थाफानाय गुबुन गुबुन हारिया जोंनि बे बर'लेण्डखौ समर्थन होआखै बिथां ब्रह्मआ बड'लेण्डखौ बिपिएफ हान्जाया मानो नांथ'वा बेनि सोमोन्दैबो बेबायदियै बुंथियो जों ज' जानानै आन्दोलन खालामोब्लाबो बै बर'लेण्डखौ जों सोरजिनो हानाय नङा बेखायनो जोङो गुबुन हारिजों मोजाङै मिलाप्रिति बा खौसेयै थानानै जेला जों आन्दोलन खालामगोन होमब्लासो बै बर'लेण्डखौ जों मोनहैगोन मुसलपुर जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि बापन बसुमतारिया हाग्रामानि बुंनायफोरखौ सोंखारिदों 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एमपिनि मासिखौ दखल खालामनाय थांखियै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बोस्रांनाय रादाय लानानै बिसायख'थियारि दावहायाव बारसोमनायखौ बयबो नुखासै बिसायख'थिनि मुङाव बबे हान्जाखौ गाज्रि मुं सुनानै रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामनो हागोन बेनिबो रणकौशल सोरजिनाया दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नंला दिनै जिथु हाग्रामा महिलारिया आसलते खोब मोनसे माबायाव दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबिपि कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट बेखौ जि बिथाङा रायग्लुंबाय थादो गावनि गादिनि सार्थ'आव बिथाङा बर' जाथिनि थाखाय बिथाङा जेबो मावाखै बे बिथिङाव बिपिएफ हान्जानि गाहाय हाग्रामा महिलारिया एबसुखौ रायनाय आरो मुं सुनायफोरखौ सोंखारिदों मुसलपुर जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि बापन बसुमतारिया दिनै माने बिथाङा जे माने दुलाराय बर' फरायसा आफादानो जा एनडिबिपि आरो जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट बर' जाथिया जि दिनै बड'लेण्डनि थाखाय जि मोनसे गोबां जोहोलावजोखौ खोमानानै लानांबाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाया मानो पार्लियामेन्टआव इउजि ब्रह्मखौ दैथायहरनो नाजादों बेनि सोमोन्दै आफादगिरि बापन बसुमतारिया बेबायदियै बुंथियो दिनै जोंनो खिन्थु जोंनो बर' जाथिनि एकमात्र जोंनो नांगौ बड'लेण्ड दा बे बड'लेण्डनि थाखायनो दिनै जोङो हयथ' इउपिपिएल बे राजखान्थियारि हान्जाया दिनै सासे एमपि राफोद एमपि जोंनि जे इउजि ब्रह्म बिथांखौ हगारहरनानै जों दिल्लीयाव बड'लेण्डनि थाखाय बिथांखौ बड'लेण्ड मोननायनि थाखाय बिथांखौ जोङो दिनै दैथायहरनायदों हाग्रामा महिलारिया आइजो माहारिखौ रां होनानै थगायनो नागिरदों होनना बापन बसुमतारिया हाग्रामा महिलारिखौ दाय जाबसिनायजों लोगोसे सोंखारिदों जा जेबो पलिटिकेलि जा जेबो माने लब गैया जोंनो माने राजखान्थिनि नामाव राजखान्थि जों खालामनो नागिराखै एकमात्र खालामदों जों बृहत माने बर' जाथिखौ रैखाथि होनायनि थाखाय आरो बर' जाथिखौ जों दानायनि थाखाय जोंनि थांखिया बेनोल'
दा दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों आबुल ताबुल बिथाङा बखिदों बिथाङा दिनै बुंनो हमदों मा सोरबा बेपारि खालामदों मायबा खालामदों खिन्थु एक्चुवेलि बिथाङासो बेपारिनि खामानिखौ मावदों दिनै बिथाङा गोबां मानसिफोरनो माने नंखाय बाखाय माने बेदर फिसा जाहोदों नंखाय बाखाय माने माबा माबि सेल्फ हेल्पनो जोंनि बर' आइजोफोरखौ जोंनि मानगोनां जोंनि बिमा माहारिखौ दिनै बिथाङा 25,000 होगोन 20,000 10,000 होगोन बायदिसिनानो बिथाङा दिनै थगायनायदों बिजाथि इउजि ब्रह्मआ देरहानाया 100% थि जाबाय होननानै बसुमतारी बिथाङा बुंथियो आफादगिरि बसुमतारीया रायजो राजाफोरखौ बेबायदिहाय खावलायदों दा बेनिखायनो जोङो देरहानाया जोंनि 100% जों दिनै इउजि ब्रह्मखौ जोङो दिनै बर' जाथियानो दैथायहरनो नागिरदों आरो नैबे खेबसेयाव सोरबा जुदि गोनो गोथो साननाय दङब्ला बिथांमोना बिपिएफआवनो था अन्यनो चेयारमेनानो जा बिथांमोना खिन्थु जाथि रैखाथिनि नामाव जाथिखौ जोङो गेरेमसा माने बर' माहारि दानायनि नामाव एबार खेबसे खिन्थु जोङो माने खेबसे ज' इउजि ब्रह्म बिथांनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै बिथांखौ दिल्लीयाव जोङो दैथायहरनांगौ बेनो जाबाय जोंनि इउपिपिएलनि माने रायजो जोंनि बर' रायजो राजा बिथांमोनखौ जोङो खावलायनाय मोनथाम गाहाय थांखिजों 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि सिपिआइएमनि बिजाथि बिराज डेकाया बिसायख'थि गेलेगोन गुबुन गुबुन हानजाया गुबुन गुबुन थांखिजों रायजो राजाफोरनिफ्राय भट मोननो नाजानायखौ नुनो मोननाय जादों 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिसायख'थियारि फोसावदिंनायाव जुनियायै सिपिआइएमनि बिजाथि बिराज डेकाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो दि सिपिआइएम राजखान्थि हानजाया गावखौ बिजाथि महरै फसंदों गाहायै मोनथाम थांखिखौ सिगाङाव दोननानै मिरुआव सोरखार सालायनाय बीजेपी हानजा आरो बेनि लोगो लोब्बा हानजाखौ मिरु खुंथायनिफ्राय बोखारनायानो सिपिआइएमनि गिबि थांखि होननानै बुंथियो बिजाथि बिराज डेकाया যে কেন্দ্ৰৰ যি বিজেপি দলৰ চৰকাৰ এই বিজেপি দলৰ চৰকাৰৰ লগতে ইয়াৰ সহযোগী দলসমূহ পৰাস্ত কৰা তাৰ লগে লগে সংসদত সিপিআইএম আৰু বাওপন্থী দলৰ শক্তি বৃদ্ধি কৰা क'क्राझार बियाबाव थांनाय 5 बोसोराव जेबो जौगाखांआरि खामानिफोरा जाफुङैफोरखौ मावफुंनायानो सिपिआइएमनि नैथि थांखि जागोन होननानै बिराज डेकाया मिथिनो होयो যে যোৱা সময়ছোৱাত কোকৰাঝাৰ সমষ্টিত কোনো ধৰণৰ উন্নয়ন সংঘটিত নহ'ল ৰাস্তা ঘাটৰ পৰা আৰম্ভ কৰি অন্যান্য সকলো দিশতে উন্নয়ন সম্পূৰ্ণ বিফল बिजाथि बिराज डेकाया बुंबावो दि क'क्राझार बियाबाव गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोरखौ जुदा जुदा खालामनाय राजखान्थि सोलिगासिनो दङ होनना सोंखारियो এই লোকসভা সমষ্টিত জাতি ধৰ্মৰ নামত ভাগ ভাগ কৰা ৰাজনীতি চলিছে আৰু জাতি ধৰ্মৰ নামত ভাগ ভাগ কৰি জনগণক বিপথে পৰিচালিত কৰিব বিচৰা হৈছে देग्लायनि 17 लकसभा बिसायख'थियाव देरहानाया रोखा होननानै मिथिनो होदों बिटिएडि ओनसोलनि रैखाथि राहानि सोमोन्दै बिजाथि बिराज डेकानि बिबुंथिया बेबायदि নিৰাপত্তাৰ ক্ষেত্ৰত আপুনি কি চিন্তা কৰিছে বিটিএডি নিশ্চিতভাৱে আমাৰ দলৰ বক্তব্য হৈছে আমাৰ নিজৰ বক্তব্য হৈছে বিটিচি অঞ্চলৰ যদি উন্নয়ন কৰিবলগীয়া হয় বড়ো অসমীয়া ৰাভা হৰণীয়া কোচ আদিবাসী অসমীয়া বেংগলী হিন্দু মুছলমান সকলোকে লৈ একেলগে আমি ইয়াতে আগবাঢ়ি যাব লাগিব नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सिपिआइएम राजखान्थि दोलोआ रड श' हाबाफारि सामलायदों फैगौ 23 एप्रिलाव जानो गोनां 17 लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबनिफ्राय सिपिआइएमनि राजखान्थि दोलोनि जानानै गेलेनो गोनां बिजाथि बिराज डेका बिथांखौ साफ्रोमबोनि गुन गोनां भट होनानै देरहासार खालामनो असिलायै क'क्राझार सोहोरनि सिङाव बृहस्पतिबारै फुंनि 10 रिंगानिफ्राय रड श' हाबाफारिखौ सामलायनाय जायो बे रड श' हाबाफारि सामलायनायजों लोब्बा लाखिनानै सिपिआइएमनि बिजाथि बिराज डेकाया खौरांगिरिजों मोगा-मोगि जानाय समाव देरहासार जायोब्ला रायजो राजाफोरनि जौगानायनि सायाव खामानि मावगोन होननानै फोरमायो क'क्राझारनिफ्राय बेनोजय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां इउपिपिएल राजखान्थि दोलोआ फोसावदिं मेल खुंफुंदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव फैगौ 23 एप्रिलाव जानो गोनां 17 लकसभा बिसायख'थिनि 5 नं क'क्राझार समष्टिनिफ्राय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बिजाथि इउजि ब्रह्मआ देरहासार खालामनो थांखिजों बृहस्पतिबारै सानजौफुनि 1 रिंगानिफ्राय फोसावदिं मेल खुंफुंदों सेरफांगुरि ओनसोलनि गुबुन गुबुन गामिनि 15,000 रायजो राजाफोरा नुजाथि फैनायजों फोसावदिं मेला मेहेर गोनाङै सामलायजायो बे फोसावदिं मेलाव बिपिएफ आरो बिजेपि आरो गुबुन गुबुन गौथुमनि सुबुंफोरा मदद होफैदोंमोन खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बिजाथि इउजि ब्रह्म बिथाङा फोरमायो दि रायजो राजाफोरा सोलायनायखौ लुबैदों बिनि थाखायनो दिनै मोनफ्रोमबो जाथिनि जनसाधारणफोरा गावखौ मदद होदों आरो बिथाङा गावखौनो देरहागोन होननानै बुंबावो परिवर्तনৰ ক্ষেত্ৰত ভোট দিব আৰু মই 100% মানে আশাবাদী আছো क'क्राझारनिफ्राय बेनोजय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बिपिएफ राजखान्थि दोलोआ फोसावदिं मेल खुंफुंदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाहारबारि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बिपिएफ राजखान्थि दोलोआ फोसावदिं मेल खुंफुंदों फैगौ 23 एप्रिलाव जानो गोनां 17 लकसभा बिसायख'थि 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय बिपिएफ राजखान्थि दोलोनि जानानै गेलेनो गोनां बिजाथि श्रीमती प्रमिला रानी ब्रह्मखौ गावनि बेसेन गोसा भट होनानै देरहासार खालामनांगौ
असिलायै जाहारबारि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बृहस्पतिबारै सानजौफुनि 2 रिंगानिफ्राय फोसावदों मेलखौ खाथि खाला गामिनि रायजो राजाफोरनि नुजाथिनायजों मेला मेहेरगोनाङै खुंफुंजायो। बे मेलजोंनो लोब्बा लाखिनानै बिटिसिनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव फोरमायो दि थामथि खोलोबाव जानो गोनां बिसायख'थियाव एजिपि बिजेपि आरो बिपिएफआ मोनबा मासि लानानै देरहासारगोन आरो क'क्राझार बियाबनि प्रमिला रानी ब्रह्मआ सेथि मासि लानानै जै जागोन आरो नब कुमार सरनियानि बिफा फैब्लाबो देरहानो हानाय होननानै बुंबावो। क'क्राझारनिफ्राय बेनजय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। 9 नं मंगलदै लकसभा बिसायख'थिनि भट होनाया थांनाय 18 खालाराव जानानै थाङो। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आदर्श बड'ग्रा मिरु गेलाबिल गोजौ फरायसालियाव गोजोनै जानानै थाङो। अदालगुरिनिफ्राय जोंनि खौरांगिरि साबाय बर'आ फोरमायहरनाय बादिब्ला गोजोन खौसेथियै गाव गावनि भटखौ होनो हानायनि खाबुआ गेलाबिल गोजौ फरायसालि आदर्श बड'ग्रा मिरुआव जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैयो। दायो जों दङ 9 नं मंगलदै बियाबनि गेलाबिल हाई स्कुल पुलिं सेन्टार जायखौ जोङो आदर्श होननानै मिथिनाय जायो। बन्थिनो मोननाय बादिब्ला गेलाबिल गोजौ फरायसालि आदर्श बड'ग्रा मिरुआव गासै 1099। जोंनि खौरांगिरिया सोंनायाव बेबायदि बुंथियो पुर्णराम बसुमतारिया। जोंनि बे गेलाबिल हाई स्कुल माबायावहा पुलिं माबायावहा जोङो माने मोजाङैनो भट होनो हादों आरो बेयाव खायजा रावबो जेबो गैया। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों अदालगुरिनिफ्राय जोंनि खौरांगिरि साबाय बर' बिथाङा। मसलपुर दखरा एबसुनि बानजायनायाव बैसागुनि 3 खालाराव सानसेनि हाबाफारिजों जोबोर गाजा गोमजायै बैसागु फोरबो फालिनाय जायो। बे फालिथायाव बैसोगोरा आबौ आबै आयं आदै मादै गासैखौबो मान होनाय जायो। फुंनि 9 बाजियाव एबसुनि फिरफिला आरो बैसागुनि फिरफिला बिरहोनाय जायो। एबसुनि फिरफिलाखौ दखरानि आफादगिरिया बिरहोयो। 10 बाजियाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बिबार बावजेनो बाक्सा जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरिया। 11 रिंगायाव दखरानि बिबानगिरिफोरा बैसागु मोसायो। 1 रिंगायाव जानाय लोंनाय खालामनाय जायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों मुसलपुरनिफ्राय बिक्रम बर' बिथाङा। मैया थांनाय 18 एप्रिल खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हाखाथायाव बिपिएफनि बिसायख'थियारि मेल खुंफुंनाय जायो। बाक्सा जिल्लानि निकासि दखरानि सिङाव थानाय अरनिबिल बर' गामिनिफ्राय मुस्लिम भबने बर' आरो गामिनिनो मुस्लिमा रुबिला बसुमतारि सानैबो गथ' गथाय गारना दोनखारलांनाया 7 साननिबो बारा जाबाय। गोबां बार नागिरब्लाबो सानैखौबो मोननाय जायाखै होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनब्लायोब्ला 6000091629 जानबुं नम्बराव खौरां हरनो नखरनि गासै सोद्रोमाफोरा गुरैयै खावलायहरदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों 2 नं दिहिरानिफ्राय मुस्रि सुर्य ब्रह्म बिथाङा। 9 नं मंगलदै बियाबनि भट होनाया मैया मोजाङै जोबनानै थांबाय। मंगलदै बियाबनि गुबुन गुबुन भट होग्रा मिरुफोराव भट होनाया सोलिनाय बायदियै अदालगुरिनि माजबाट भट होग्रा मिरुआवबो भट होनाया जोबोद गोजोनै जोबनानै थाङो। जोंनि माजबाटनिफ्राय खौरांगिरिया फोरमायहरनाय बादिब्ला गोबां रायजो राजाफोरा भट होनो फैनाय नुनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों माजबाटनिफ्राय नेरसोन दैमारि बिथाङा। थांनाय 18 एप्रिलाव धेमाजि जिल्ला गगामुख दखरानि सिङाव थानाय अभयापुर गामियाव सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै बैसागु मेल खुंनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे अभयापुर गामिया रायजो जाजेननिफ्रायनो दिनैसिम बे बैसागु मेलखौ खुंबोगासिनो दङ। बे बैसागु मेलाव फारियै खारनाय बारनाय मोसानाय बादायलायनाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि खन्थाइ आवरायनाय आरो गोबां बायदि बायदि हाबाफारि लानाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों हादोरसा बसुमतारि बिथाङा। बाक्सा सालबारियाव थांनाय 17 एप्रिल खालाराव बिपिएफ दोलोनि जानानै सालबारि हिनजावसा फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि हदिया बसुमतारिया सालबारि हालामनि सिङाव थानाय पालसिगुरि लाहरिपारा गामियाव बिपिएफनि मेल एबा इलेक्शन केम्पेइन खालामनाय समाव रायजोनि बिबानगिरिया फट' सेबखांनायाव हदिया बसुमतारिया सोबायो। लोगो लोगोनो गामियाव बिपिएफ दोलोआ दुंहाव थासारि लाबोयो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सालबारिनिफ्राय अखन बर' बिथाङा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।